जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 8थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया 18 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम 8 साननि हाबाफारिजों भारत भुटान सिमनायाव थांनाय 2 नं खाग्राबारि दादगारि हाथिसारनि गेलेग्रा फोथाराव जोलुर बादायलायनाया जोबनानै थांबाय। जोबथा जोलुर बादायलायनायाव खुंग्रिं इउनिट आबसु आरो थाइगाजरा इउनिट आबसुनि गेजेराव बादायलायनाया जानानै थाङो। ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव जौगानाय थुलुंगाखांनाय आरो सुबिदा होनायनि थांखिजों बे बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनाय जादों। मानोना दानि लाइमोन गथ'फ्रा गेलेनाय आरो सोलोंथाइ लानायाव बारा गोसो होआलाबानो मबाइल ससियेल मिडियाफोरावसो गोदोसोग्रा एबा समखौ आद्रि खालामग्रा जालांबाय। बेखौ नोजोर लाखिनानै लाइमोनफोरनि गेलेनायनि सायाव सांग्रांथि होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मृत्युन्जय बरगयारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो सोलोंथाइजों लोगोसे जोलुर बादायनायखौबो होबोबाय थादों। खारना जाहैबाय जोङो सासे सोलोंसाया गावनि देहाखौ रानांगौ जायोबा गेलेनायखौबो नांगौ आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्राया जाहैबाय साफ्रोमबो बेक्तियानो समान नंजोबा, सोरबा फरायनायजों थांगोन, सोरबा गेलेनायजों थांगोन, सोरबा मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायजों थांगोन। बे नोजोरखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो थाखोनि मानसिखौ गोजौआव दावखोनो हानाय बायदि जायफ्रा गेलेनाय फारसे रोंगौथि गोनां, गेलेनायाव जाहाथे रोंगौथि जायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव गेलेनायखौ होबोदों। आरो बे गेलेनायखौ होनायनि गुबै खारना जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय समनि जे गोलाव सम जे सोमावसारनाय, बे सोमावसारनाय दिनै आथिखालसिमबो जायफोर मुंख्लं जालांबाय, बे मुंख्लं बिथांमोनखौ जाहाथे जों रायजो राजाया बावनानै थाङा, बे हिसाबैबो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोलुर बादायनाय होनायाव बियो हाबफानानै दङ। आरो जाहाथे जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंबो गोबां लाइमोनफ्रा जाहाथे गावनि जिउखौ मोजाङै दानो हायो आरो गेलेनायाव जायफ्रा गोसो होगोन बिथांमोना पजिटिभ माइन्डसेट जागोन। दिनैनि तारिखाव समाजाव गुलुं गुजुं माखासे बारहावा बारो, जानाय लोंनाय बायदिसिना जि बारहावा फैयो, बै बारहावानिफ्राय जुदि गोजानाव थानांगौ जायोबा साफ्रोमबो लाइमोनफ्रा बेस्थ' थानांगोन। आरो थिग बेबायदिनो सोरबा फरायनायजों बेस्थ', सोरबा मोसानाय मुसुरनाय, सोरबा गेलेनायजों जुदि बेस्थ' जायोबा अट'मेटिकेलि बियो गावनि लाइफखौ दानो थाखाय सिगांथिं आवगायलांनानै बियो मोजां मोनसे ट्रेन्डजों थांगोन। बे नोजोरखौ लानानैनो सिगांनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो होबोखादों आरो आंनि जे आंनि मदआबो आं बेखौनो मोनदांनो हादों। जायफोर फरायसाफ्रा दा फरायबाय थादों बिथांमोनाबो गेलेनायाव एसे एनै सम होनांगौ। खारन जोङो जेब्लायबो मिन्थिगौ जेलानाखि सासे मानसिया गोग्गो देहा थायो, बे गोग्गो देहा थायोबासो बियो फरायनायाव गोसो होनो हायो। ओंखायनो गोदो जोङो गुदि फरायसालियाव फरायबा मोनबोखादोंमोन बेलासि एसे गेले होननाय जों मोनबोदों। थिग बेबायदिनो जोङो नैबे गेलेनायखौबो जोङो लांफानांगौ आरो बे गेलेनायखौ जोङो ओंखायनो अपसन हिसाबै लानो हायो जे जोङो लेखा फराय आवगायलांबाय, जुदि सोरहाबा बे लेखा फरायनानै आवगायलांनायावनो नैबे गेलेनायखौ लाफानानै गेलेनाय फारसे जुदि रोंगौथि दंबा बे गेलेनाय फारसेबो बियो थब्लं गोजौआव दावखोलांनो हायो। गेलेनायजोंथ' थांनानै थानायनि राहाया दङ। दा गतिके नोंथांमोना मिन्थिबाय बावैसो जोंना जे आर्चार सन्जय बर' आरो लोगोसे बक्सार जमुना बर' बिथांमोनाबो आसाम सरकारनिफ्राय जोंहा एक्साइज इन्सपेक्टर हिसाबैनो मोननो हाबाय। ओंखायनो जोङो गार्जेन बिथांमोननोबो जोंनि लाइमोनफ्रा इनसियर्ड होनांगोन। खारन जोङो गेलेनो ओंखारलांनानै जोंनि आखलफोरखौ मोजां दानो हायाबा, जों फेलार जायोबा गार्जेनफ्रा बादा होगोन। दा ओंखायनो जों लाइमोनफ्राबो गाव गावखौ थिग खायोबा इयुननि समावहाय गार्जेनफ्राबो निस्सय बादा होनाय नङा। बोथ साइड गार्जेन आरो जों लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे मोजां आन्डारस्टेन्डिं आरो आखल दालायनायाव फैनांगोन आरो। जोंनि क्लाबा भरसादालि दावगाफु क्लाब। आंनि मुङा सिदिवार नार्जारि। आङो बे सोनो हानानै एबा आङो देरहासार जानानै आङो बेखौ प्राइजखौ मोननो हादों। मानोना आं बेयाव जोबोद इन्टारेस्ट दङ। आं बिराद रोजा आं बेखौ गेलेनानै गोजोननाय मोन्दों आरो बेखौ आंनि हास्थायनायजों आंनि रोंगौथिखौ आं देखायनानै आंनि मेडेलखौ आङो मोननो हादों। आङो दिनैसिमाव गेलेजेननायनिफ्राय दिनैसिमाव आङो
सात गरसो जाबाय नामा आङो जेसेबां हायो एसेबां आंनि बे देहा बोलो थासान्दियाव आङो इसेबां हायो आं आवगायलांनो गोसो दं आरो थांखि दं आङो दा जौगानायखौ आंनि गोसोआव एसेब्लाबो आं गोजोननाय मोनदों आरो आं एसेब्लाबो आङो दा आंनि गेलेनाया एसे जौगागासिनो दङ आङो फैबाय थानाय समाव आङो बेबायदिनो हागौमानि आङो एसेबां आं माने आंनि रोंगौथिखौ आङो बाहायनानै आं जौगालांनायनि थांखिखौ आं लागासिनो दं आरो नेक्स्ट टाइमावथ' आङो दा ओरैनो खबर गैथ'वा जुदि सोरबाफोर बेबायदिनो सम सुबिदा एबा गोरोबलायोबा आं गेलेनो थांखि दं आरो